दिनै जोङो XNDP हिसाबै जयेन्टलि जों बेवहाय मोनसे प्रेस मिट हाबाफारि लादों। बे प्रेस मिट हाबाफारियाव जोंजों लिंहरजानाय मिडिया फंबायमोननिसिम आङो XNDPनि जानानै गिबियावनो गोजोननाय बावग्रोबाय आरो मिडिया फंबायमोननि चेनेलनि जे फेमिलि बा बर' रायजो राजाफ्रा दिनै बे निउसनि गेजेरजों जे फंसे फंनै जोंनि बुंनायाव जाहाथे मोनसे जोंबो मोजां मोनसे सापर्ट मोनगोन बेखौ मिजिंथिदों। दा बेनो जाहैबाय थांनाय 27 तारिखआवहाय जोंनि XNDPनि गोबाव सम बर' जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय रनसायग्रा नाब्ला बा रन्जन दैमारि सारा हारिनि थाखाय जाथिनि थाखाय बा XNDPनि सासे फाउन्डार हिसाबै दिनै बिथाङा जेलाव दङमोन। जेलाव थाखांनायनि उनावहाय दिनै बिथाङा जेबादि प्रसेस बे प्रसेसआ दिनै सिगांखिनियाव जोङो मोजां पजिटिभ जों मोनबाय थादोंमोन। बेनिफ्राय प्रेजेन्टलि जोंनि दानि जितु बिटिआर सरकार प्रमद बर' दैदेननाय बिथांमोननि माखासे मेसेजफ्राबो जे जोंखौ सम सम बुङोमोन जे थाबैनो गगोन थाबैनो क्लियार जासिगोन बे मेसेजखौ बिथांमोनहा होबाय थादोंमोन। आरो जाय मानसिफ्रा बिथांमोननि फेमिलि बिथांमोनहाबो सरकारनि जेबायदि आसा आरो एडभकेटनि जेबायदि मावनाय माखासे केसफ्रा जे सिगांफ्राव उइद्र' जालांदों बेफोरबायदि बुस्थुखौ नायनानै हयथ' जों बयबो XNDP हिसाबै बा बर' रायजो राजा हिसाबै जों गोजोननाय मोन्दोंमोन। नाथाय थांनाय 27 तारिखआव जे मोनसे बिराद दुखुनांथाव मोनसे मेसेज बे मेसेजखौ लानानै दिनै जोङो जोंनि XNDPनि फाउन्डार रन्जन दैमारिया जे आरोबाव मोनसे जाबर जीबन मोनसे बिपदआव गोग्लैबाय बेखौ दिनै जों XNDP हिसाबै जोङो जोबोद दुखु मोनदों। आरो हयथ' जोंल' नङा गोबां बर' रायजो राजा इन्टेलेक्सुयेल जोंखौ मोजां मोनग्रा हारिफ्राबो हयथ' दुखु मोनदों। बेनिखायनो दिनैहाय गुवाहाटि हाइकर्टआवहाय जेबादि मोनसे फैसलाया फैयाखै बेनि अनगायैबो रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय माखासे लिडार आरो केडार्स बिथांमोनखौहाय आरोबाव जोंनि XNDP आरो दानि बिटिआर सरकार बिथांमोननि सायाव जोङो दिनै आसा आरो मिजिंथिदों। आरो जोंनि बर'नि दल संगठन रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो दानि जितु गभर्नमेन्ट थानाय बिथांमोनखौ आपिल खालामहरनांगौ जाहाथे नैबे हाइकर्टआव जायै खामानिखौ बिथांमोनहा जाहाथे सुप्रिम कर्टआव लांफिननानै माबा मोनसे राहा लामा दिहुननायनि गेजेरजों जोङो माबा मोनसे मोजां लामायाव लांफिननो हागोन नामा उदां अख्राङाव लांफिननो हागोन नामा बिनि प्रसेसखौ जोङो बयबो रायजो राजाफ्राबो आपिल खालामनांगोन आरो जोंबो दिनै आपिल खालामदों। गिबियाव आं बेखौनो बुंनो लुबैदों दानि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर' आरो डेपुटि चिफ गबिन्द सारमोननिसिम जे दिनैहाय सासे सिगनेटरि हिसाबै जोंनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा सहि होनाय उनावनो नेम मथेब्ला दिनैहाय बियो गनायनि मोनसे हाबाफारि थाफानांगौमोन। मानो होनोबा दिनै जोङो गुबुन गुबुन दल संगठन बा गुबुन गुबुन आखाइ फाथि लाग्रा संगठनफ्रा एकर्ड जाखांनायनि उनावहाय बेफोरबायदि जाथाया जादोंब्लाबो नाथाय सुक्तिनि उनावहाय बेफोरबायदि लिडारफ्रा बा केस थानायफ्राबो दिनै गयोमोन। नाथाय जोंनि XNDPनि बेलायाव रन्जन दैमारि सारा थांनाय 2027 जानुवारियाव जुदि मोनसे गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्ड जालांदों बेखौ नायोब्ला दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो गनांगौमोन। आरो बिथाङा सासे सिगनेटरि हिसाबै बर' रायजो राजानि गेजेराव फैनानै जिखिनि मोनबोबाय बिटिआर एकर्डनि जितु एमओएस क्लजफोरखौ लानानै बिथाङाबो रायजो राजाजों मावनायनि मोनसे सुबिदाखौ सरकार होनांगौमोन। नाथाय बे दिनै जायाखिसै बे जोबोद दुखुनांथाव। आं बेखौल' दिनै बुंनो नागिरदों जे जोंनि बिटिआर सरकारनिसिम आं खावलायनो नागिरदों नोंथांमोना प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बा बिटिसि सरकारा रन्जन दैमारि सारखौ बख'नायजों लोगोसे बिथांमोननि लिडार केडारखौ बख'फानायजों लोगोसे नोंथांमोना जोंनि नैबे बिटिसिनि एसेम्ब्लियावहाय जेरैखि जायाब्लाबो एसेम्ब्लि जिरायफिननानै रन्जन दैमारि सारखौ बख'फिननांगौनि सार्तआव मोनसे एसेम्ब्लि बिल पास खालामनानै थिखोना लानांगौ। बाहाय गासैबो एगेन्स्टनि खोथा नङा बिपिएफनि जेसेबांनाखि एमसि एमएलएफोर दं बिथांमोना बेखौ मदद खालामनांगौ। दा बेखौ बिल पास खालामनानै दिसपुराव फाथायनांगौ। दिसपुरावहाय जोंनि माखासे एमएलएफ्रा दिसपुरावहाय बेखौहाय सावरायनांगौ। बेखिनिखौ जों लाजानो लुबैदों XNDP हिसाबै बर' रायजो राजा हिसाबै। दा बेखौ जों खावलायदों अननानै जाहाथे प्रमद बर' सारा बेखिनि स्टेपखौ लायो बेखौ जों XNDP निफ्राय खावलायबाय। जुदि बेखौ लायोब्ला
जोंल' नङा गासैबो बर' रायजो राजायानो बिराद गोजोननाय थागोन प्रमद बर'निसिम आरो बिथाङा बेखिनि खामानि मावनो हायोब्ला आरो बिथाङा उनावहाय हयथ' गाव जि सिन्ताधारा खालामनाय बे मोजांसिन जाना फैगोन आं बेखौ नुदों। आरो जोंनि गेजेराव दिनैहाय माखासे मा होनो ससियेल मिडियायाव जोंनि गेजेराव गावजों गाव होलायबाय थानाय बखिलायबाय थानाय बेफोरबो जोंनि गेजेराव सोरबा मोजां बुङो सोरबा गाज्रि बुङो सोरखौबा रायो सोरखौबा दुखु मोननाय फोरमायलायो थिग बेफोरबो जोंनि गेजेराव जोंनि ससियेल मिडियानि जिखिनि होनाय बेफोरबो जोंनि गेजेराव बिराद रिएक्सन जालायदों। सोरबा रेसपन्सिबिलिटि गैया नाम खारिलायनाय गाज्रि मुं सोलायनाय जाहाथे नैबेफोरखौबो रन्जन दैमारिनि सारनि जिथु केस दुखु समावहाय गावजों गाव बेबायदि नांलायनाय खमलायनाय बा खोथा बाथ्रा दान्थे बिदान्थेफोरखौ जाहाथे एसे बयबो कन्ट्रलाव थालायलायनानै जाहाथे साइलेन्ट थायो। दा बेनिखायनो दिनै जोङो नैबे एक्स एनडिपिआ दिनै ज' जानानै जोङो गभर्नमेन्टनि सेर थाफानानै जोङो प्रेसार ग्रुप हिसाबै जोङो जेसेबां हायो एसेबां जोङो दिनैहाय प्रमद बर'नि बा बिटिआर सरकारनि गेजेरजोंनो दिनै जोङो थांफानो लुबैदों आरो जों थांफागोन। प्रमद बर'आ जोंखौ चिफ मिनिस्टारखौ लोगो हमहैनांगौ। चिफ मिनिस्टारखौ जोंखौ लोगो हमहोखांनानै जों चिफ मिनिस्टारजों जेला रायज्लायखांगोन रायज्लायखांनायनि उनाव आरोबाव जोङो माखासे दिल्लीनि हम मिनिस्टार अमित शाहजोंबो जोंखौ लोगो हमहैनांगौ। जोंनि गेजेराव सुबिदा उसुबिदा माबोरै मावजायो माबोरै मावजाया मानि थाखाय बिदि जादों हयथ' बेफोरखौ जाहाथे जों एसेब्लाबो जों मिथिनो हायो जों आइडिया जों लानो हायो जों माखासे नियम नितिफोरखौ जों सोलाय सोल' खालामफिननो हायो। बेनिखायनो दिनै जोङो बेसिकेलि एक्स एनडिपिनिफ्राय जों जयेनलि दिनै बाव जोङो गोसो खुसियैनो नों आं गैयालासेनो दिनै जों बाव मोनसे प्रेस रिलिज होनाय जादों। बेनिखायनो प्लिज प्रमद बर' चिफ नोंथाङा जाहाथे जोंखौ जोंनि नांगौ बायदि जाहाथे नोंथाङा जोंखौ मदद खालामो आरो चिफ मिनिस्टारखौ जोंखौ खेबसेबाबो लोगो हमनायनि थाखाय मदद खालामो। आरो चिफ मिनिस्टार हेमन्त बिस्व शर्मा सारखौबो आङो खावलायदों जाहाथे साराबो जोंनि मोखांखौ नायनानै एक्स एनडिपिनि 30 बोसोर दावहा नांनायखौ नायनानै बा बिटिआर एकर्ड थांनाय 2020-27 जानुवारि एकर्डनि माखासे रेसपन्सिबिलिटिखौ होनानै जाहाथे चिफ मिनिस्टाराबो साराबो जाहाथे दिल्लीयावहाय हम मिनिस्टार साहब बा प्राइम मिनिस्टार बिथांमोन जाहाथे लोगो हमनानै जोंखौ मोजां गाज्रि मोनसे खबर लानानै जाहाथे मोनहोनो हायो। बे मोजां गाज्रि रिपर्टखौनो जाहाथे जोङो माबोरै मावजायो बेखौ जों समाजनि गेजेराव मावलांना ज'यैनो जों खामानि मावलांनो थाखाय जों नाजादों। बेनिखायनो प्लिज आं बेखौनो खावलायदों बयबो जोंनि गेजेराव ससियेल मिडियायाव होलायनायफोरखौ जाहाथे होलायोब्लाबो गावजों गाव जाहाथे एना एनि खोथाफोरखौ बुङालासेनो दिनैनिफ्राय एसे साइलेन्टआव थानानै मावगोन बेखौ मिजिंथिदों। साइलेन्टआव थानानै खोथा बुंगोन बेखौ मिजिंथिदों। आरो प्रमद बर' सारनि सायाव जों 100% बिसास जादों जाहाथे सारा जोंनि नांगौ समाव जों लोगो हमनाय समाव जाहाथे सारा जोंनो टाइम टेबोल होयो जों बेखौ आसा थिदों। नङाब्ला जोंनि नांगौ बायदि समाव जुदि टाइम टेबोल जुदि रायज्लायनो थांनायाव जुदि होआब्ला नोंथाङाबो सानसे समावहाय बर' रायजो राजाजों दुखु मोनजागोन। आरो जोंनि जुदि मावनो थांनाय बेखिनि समावहाय जुदि जोंबो समा जुदि बेबायदि बेक जालांबाय थायोब्ला नोंथाङाबो जोंनो मालाबा समाव दोरखार जानानै जुदि जोंखौ लेंहरफिननांगौबा हयथ' बे टाइमा जुदि मिलायाबा हयथ' प्रब्लेमबो जाहैनो हागौ। बेनिखायनो प्लिज अननानै दिनै जों जिखिनि इउनिटि जानानै रन्जन दैमारिखौ लाफानानै गासैबो जेलाव थानाय लिडार आरो केडारफोरखौ बरनफिननांगौनि सार्थआवहाय दिनै जों आसा मिजिंथिदों प्रमद बर'आ जोंखौ मदद खालामगोन। जोङो दिनै एक्स एनडिपि हिसाबै जों बेखौल' साननांगौ बाथ्रा गैया बेखौ जों साफ्रोमबो बर' रायजो राजा बुजिनांगोन मोनफ्रोमबो दलं गथ'ना बुजिनांगोन जोंनि बर'नि गेजेराव जेसेबां इन्टेलेक्सुयेलफोर दङ जों बुजिनांगोन जे दिनैहाय बिराद गिदिर जुदि बिपद जाबायब्ला जोङो दिनैहाय माबा मोनसे जों डिसिसन लानांगोन। जे जायगायाव दहाय सिगांनि बिबुंथिगिरिया बुंलांदों जेनेबा दिल्ली बायजोआवबो रायजो सभायावबो जोंहा सासे एमपि दंखायो बिथाङा जेसेबां हायो इसेबां रोंगोरा नार्जारि सारनि सिगां खावलायदों रोंगोरा नार्जारि साराबो जाहाथे रायजो सभा एमपि हिसाबै नोंथाङाबो जाहाथे रन्जन दैमारिनि सायावहाय बा जेलाव थानाय गासैबो लिडार केडारफोरनि सायाव जाहाथे अननानै जिखिनि भुल जालांदोंबा बेफोरखौ जाहाथे क्षमाखौ बिनानै बोरैबा जोङो उदां अख्राङाव लाबोफिननो हागोन बिनि थाखाय बिथाङाबो मावनांगौ। आरो जों खौसे जानानै जों आवगायलांनांगौ। गासैबो दल संगठना आंनिब्ला खेबसे मेसेबनानैब्लाबो आगोलनि एना एनिखौ नागारजोबनानैब्लाबो जोङो खौसेयै मोनसे मा होनो बै समाव जेरै बिएनसि मोनसे सोदोब दङमोन बे बिएनसिनि सोदोबजों जों खौसेयै रन्जन दैमारि बा जेलाव थानायनि समस्याखौ जों सावरायनो थाखाय मोनसे परिबेस लानो हागोन नामा बेफोरखौबो जाहाथे गोरों गोराफ्रा दल संगठनफ्रा जाहाथे समखौ होलायोब्ला सिन्था खालामलायोब्ला जों बेखौ आसा मिजिंथिदों जाहाथे बे साक्सेस जायो मदद मोनो बेखिनिखौ आं बुंनाय जाबाय।